हाब गालायालाय दिनैलाय बबेनिफ्राय मावजि बादि थमफ्ला नुजाफैखो? ओइ मावजि नै नोंसो मावजि दा आंलाय ना गोरानसो। होद फाग्लि मा बुङो बे थाइबेंखौलाय मानोथो लेबखोनोमोनलाय? जागोनब्रा लगायनानै नोंबो जानो? होबालाय जाखागोन दा फाग्लि। र' थाथ' लगायगोरनि। फाग्लिखौ साबसिननिफ्राय साबसिनसो नुलाय लांबाय। बुंनानै लानो सानबाबो बुंनानै लानो हालाब्रा आंबो। खाथियाव फैबाबो एसे बुजिखाया बेबो। मिथिखागौ दे गाला जाम्बा नों सिरि सिरि मोजां मोनो होननानै। फाग्ला गोसोआबो खालि बेखौल'। मा एसे गोसो थोगोब्रा आंलाय बेखौलाय। आंबो नोंखौ सिरि सिरि मोजां मोनखायो दे बुंनानैसो लानो हायाखै। बुंनानै लानांसिगोन खोमालै दिनैनो। होद दिनै बुंजानाय नङा खोमालै। मालाबा मोजां सुबिदा लानानैसो बुंनोसै आङो। दे बुंनानै लाखादो गाला जाम्बा सान्स मोननायावनो। मा गाला माथो गालाला नायबाय थाखो सिङाव जिराय फै। ए सान्स मोननायावनो जिरायखानांसिगोनलै मोजांसो जादोंलै लेंहरनाया। बाजै आंनि नामा गाला नङा दै आंनि नामा रामेसो सानफ्रामबो गाला होनबाय थागोन। ए नोंगौ नामा गाला? नोंनि नामा रामेसो? आं दिनैसो मिथिखादोंहाय गाला। ओमफ्राय बाजै आंखौ दिनैनिफ्राय गाला होनखानांलालै। आं गाला होनबा नोङो रागा जोङो आरो बे मनालिसाया होनबा गालाला मिनिलायो बियो। होद बाजैयालाय मिथिबाय नामाब्रा? न' बाजै न' गाला जादो। बानलुखौनो जाफ्लांबाय। माबाहाय बाजै आं नोंनो माबा मोनसे खोथासो खोन्थागौमोन। मा खोथा खोन्थादो। माबाहाय बाजै बै गालाया आंखौ सिरि सिरि गोसो थोखोमायो। ओमफ्राय आंनि लोगोफोरनि सिगां बुंनानै लादोंनो। सिरि सिरि बै बाजैयाबो लाबा लाजायो। गालायालाय आखल आखुआबो मोजांखा, महराबो दंखायो आरो न'खराबो मोजांखा। नंनायालाय नंगौमोन बाजै गालायानो दासिमबो बुंनानै लायाखै। नै जाम्बि गालाखौ बहाबा बेरायनो लां नोङो। गावहा एसेबो बुंनोबो सान्स होआ नालाय सान्स होनांगौ। औ दे बाजै होनबालाय आं दानो फन खालामखानोसै नामा? खालामदो जाम्बि थाब थाब। न' नै फाग्ला फाग्लिफोर थाब थाब देरदो। आंहा हाबा जानांसिगौ। नोंसोर देरबासो नोंसोरखौ फाननानै आंहा हाबा जानांसिगौ। हाब सोरनि फन फैखोलै? नै माथो फाग्लिसो। औ हेल' मना। नों बहा दं? नै दाउनोसो आदार होगासिनो आङो। दाउआबो जि बुरजाखा जोंना औ। आंजों थांफानो नामा गाला? फै बेरायहैनि जोंहा। ए र' नै जोलैया थांगौ र' दसेल' 1 मिनिट र'। गाला औ बै बागाननि बिलाइफोरा मा एसे समायना न'? औ नों बायदि समायनाखा माथो। फाग्लाया मा बुङो? ओमफ्राय दिनैलाय माथो ओंख्रि जाबोनाय? माबासो ओंख्रियानो गैयामोन। मैया एम्फौ बुथारहैदोंमोन आं।
बेखौनो अनलाजों संनानै जाबावबायसो आङो आंलाय मानो खुरैसो लाबोआखै एम्बुखौनो एसेल' मोननायानो आंनो थोआखै आरो नोंनो लाबोनो आङो ओमफ्राय साख्रियाथ' नोंना जासिगोन दा सुखिदार साख्रिया जानायालाय जासिगोन खिन्थु सखिदार नङा दा सोरथो खोन्थाया आंलाय सखिदार होननानै लाजिलां सखिदारनि खामानिखौ ओमफ्रायलाय बाजै लाबोनायनि खोथाखौलाय सानथ'वाखै नामा हेद मा गोदाव सोराव सोंखोलै बेलाय गावखौसो मोजां मोनथारो आं दाना मा एन्सार होबावगोन दे आं आया मा सानहाबहो गाला फैद' गोख्रै लानानै खारगारदोंमोन आं दारमासथिनि फाग्लाया बुंनो एथ' सानसोबाबो बुंना लाया थ' दा थांसै ओइ फाग्लि मैया बेरायहैनायालाय मा माथो रायलायखो जाम्बासो गालाया जेबोखौनो रोङा एथ'ग्राब सानसोबाय आङो बुंनानै लागौबा जेबोखौनो बुङासै नै नों जेबो सिन्था खालामनाङा बे गालाखौ थ' अर सुनानै होगोन आं नों दा फन खालामनानै लेंहरसाय नै गाला बहा दं बाजैया मानोबा लिंहरदों नोंखौ दाहाय फै औ दाहायनो फैथार आयु बे दाउखिखौ हाथारलाहां दाउ बेयावल' थुफैनो मोनो बिसोर हाब सोर फैलायखोलै गारि गोदानलाय मा जालायखो बिसना साला बेदर जाजागोनहाय औ बाजै मानो लेंहरामोन जि हाखु दाखु फैबाय आं नों लेंहरदों होननायखाय हनै आलासि फैदों जोंना नों दाबो गैया रावबो गैया बाजार खालामनो ओमफ्राय बाजै मानोथो फैदों आलासियालाय मनालिसाखौ नायनो फैदों डाक्टारनो मा बाजै मनालिसाखौ नायनो फैदों थाथ'लै आंना सम गैया सालाया दासो खिखौ अर नांदों मोनदों हेल' औ मनालिसा औ बै बागाननि फार्स्ट गेटआव मा बार फैलाय नोङो औ दानो फै औ ओहो आं मिथिया दानो फैथार औ दे औ दाबो फैयालै मा जाबावनो जाबाय बारमान फैयाबाय जाबाय माथो मा जाबावगोन मा गाला मानो लिंहरनायमोन एफा गोबाव फै बैयाव जिराय र' आं नै पेपार लाबोखादों नोंनो मैला नांगोन दा आराम जिरायदो बेयाव जोंना जायोलै मैला नांबाबो मा जाखो गाला फाग्ला दिनैलाय माखौ एफा अननो ओंखारदों मना आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन खुगायावनो फैया माथो बुंनो सानबाबो जालालै माब्रै बुंबावगोनथाय आं बुंनो हायाबालाय लिरनानै होदो ना लिरनोबो हाया ए औ लिरनानै होनो हायोथ' आरो आं लिरनायनि बाथ्राया आंनाव माथो खर'आवनो फैथ्राखै नोंनि थाखायनो आंना बिदि जाबायना खर'आ जाला नाय बेखौ नाय ए बेखौनो बुंना लानो हायाखै आरो जाम्बाया थयला बस्थाया ओमफ्राय नोंलाय अके नंगौना नङा आंजोंलाय आंलाय सिगांनिफ्रायनो अके खादा होमबालाय बाजैया माथो मैया आलासि फैनायखौ नोंखौसो नायनो फैदों होनदोंलाय जाम्बा बाजैया नोंखौ मैया थगायदोंसोमोन मा थगायदोंसो